खुलुमबाय नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय तो नोंथांमोना मिथिगौ जे बर' हारिनि गुदि धोरोम होननानै बुङोब्ला जोङो बाथौ धोरोमखौनो होनना बुंनाय जायो तो बोरलि बाथौआनो जा बिबार बाथौआनो जा दिनैनि बे समाव आथिखालनि बे समाव जों बांसिन माने औवानि जितु जोङो सिजौ गुदियाव औवानि मेर दुमनायनि सोलाय जोङो लहानि दुमनायखौ नुनो मोनदों एबा नुबोगासिनो दङ दा बेखौ लानानैनो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा एक्टर डिरेक्टर प्रडिउसार बिथां स्वपन कुमार ब्रह्म बिथाङा मोनसे फेसबुकनि गेजेरजों मोनसे स्टेटमेन्ट होदों एबा पोस्ट होदों बे पोस्टनि गेजेर माने पोस्टनि बागैनो दिनैनि बे भिडिअ जोङो गुवारै सावरायगोन नङा होमबा तो भिडिअखौ जोङो दायो जागायनोसै तो बिथां ब्रह्म स्वपन कुमार ब्रह्म बिथाङा बुंदों जे बिबार बाथौआनो जा एबा बोरलि बाथौआनो जा नङा होमबा बर'नि गुदि धोरोम होननानै बुङोबा जोङो बाथौ धोरोमखौनो बुंनाय जायो नाथायबा मा जादों जितु जोङो बे सिजौ गुदियाव जोङो औवानि बेंखनो नङा औवानि मेर दुमो बियो दायो मा जानो हमदों लहानि जानो हमदों एबा पार्मानेन्ट माने बिखौ बायबाय थायो नङा होमबा औवानि बनायबा एसे थाब थाबनो गाज्रि जायो नालाय तो बेखायनो मा खालामो जोंना खायसे खायसे सुबुंफोरा लहानि पार्मानेन्ट बनायना लानायखौ जोङो नुनो मोनदों तो बिदिब्ला बिथाङा बिनिखायनो बुंदों जुदि बिथांमोना बे सिजौ गुदियाव नङा होमबा सिजौ गुदियाव औवानि मेर दुमनायनि सोलाय बिथांमोना जेरै लहानि मेर दुमना लाबायब्ला बिथांमोना सिजौ बिफांखौबो मा खालामना लानो होदो सिजौ बिफांखौबो लहानि बनाय नङा होमबा बिनि उनाव फाथै गय नङा होमबा धुप धुना गासैखौबो मा खालामनो थिनदो बिथाङा लहानि बानायना लानो होदों तो नङा होमबा तो मानि थाखाय बियो जानो हमखो नङा होमबा मानि कारनाव दिनैनि बे समाव जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा जाय बाथौ धोरोम नङा होमबा तो बिथांमोना मानि थाखाय बे लहानि कालचारखौ मानो लाबोनो हमखो जुदि जोङो बिखौ जों जुदि इयुनसिम लागे लांनो हायाब्ला बियो जोंनि थाखाय जे माने गिथावना महर लागोनखौ माने नुहुरो माने जोंनि जेनेरेशना बुंनो थाङोब्ला मिथिनाय नङा गोदो मा सिस्टेममोन नङा होमबा औवानि माने इसोरो मा नुगोन डाइरेक्टलि इसोरो मा नुगोन लहानिखौसो नुफैगोन जोंथ' बाखि जिखि जादोंआनो जा जितु जों बाथौ धोरोमनि बेलायाव बे भिडिअखौ बनायदों नङा होमबा तो जितु जेनेबा मेर दुमनाय बियो औवानि सोलाय दिनैनि बे समाव लहानि जानायखौ जों बांसिन नुनो मोनदों तो बेखायनो तो बिथां स्वपन कुमार ब्रह्मआ खावलायदों जे जाय बिथांमोना लहानि बनायना लादों बिथांमोना गय फाथै धुप धुना गासैखौबो बिथांमोना मा खालामना लानाया मोजां जे बिथांमोना लहानि बनायना लानायानो साबसिन नङा होमबा जुदि जोङो गाज्रि जाबाय थायो होननानैनो जुदि जोंनि आंगो नङा होमबा जोंनि मेइन जितु अरिजिन जितु औवानि हेबनाय बेखौ जुदि जोङो दोनबाय थायाबा जों जुदि गोदानखौ बजबना लायोबा जोंहा भबिष्यतआव माने मा इयुनाव मोनसे खैफोदा फैगोन तो बेखायनो जोङो जोंनि बर' मानसिफोरा मा मिथिबायना एसे थाबनो माने मडार्नखौ एक्सेप्ट खालामना लायो बजबना लायो नङा होमबा प्राय जों टाउनफोराव थांबाथाय मा जायो माने सापस हमना लाबाय जोंनि मानसिया गुवाहाटियाव थांबाय आरो गुवाहाटियाव थाहैबाय सानैसो बियो मा जागोन एसामिस रायलायगोन बिनि गथ'आ एसामिस रायलायगोन बेबायदि तो माने गाननाय जोमनायाबो आल्टिमेटलि मा रावजों लोगोसे गाननाय जोमनायाबो दिनैनि बे समाव सोलायलाङो नङा होमबा गुवाहाटियाव थाहैबाय सानैसो थाहैबाय बियो ड्रेसखौबो हारसानि गाननोसै रायलायनायाबो हारसानि जानोसै बेबायदि तो माने जोंना मा जायो थाबनो गुबुननिखौ थाबनो बजबना लायो मायबा मोनसे फैबाथाय थाबनो बेखौ एक्सेप्ट खालामना लायो बा गनायना लायो तो बियो जोंनि थाखाय बिराद माने खैफोदाव गोलैगोन मोनसे समाव मिथिबायना जोंनि बर' राव रायलायग्राफोराबो दिनैनि बे समाव बहुत खम माने जोंनि बिटिसि आवबो इभेन मा जायो टाउन लाना टाउन हारसासो रायलायो बर'फोरा तो बेबायदिनो जानाय नङा होमबा जोंनि जुदि राव थुनलाइ बेफोर जुदि थांना थानांगौबा जोंनो रायलायनांगोन जों रायलायाबा जों बाहायाबा बर' रावखौ सोर बाहायगोन गुबुन हारिया थोरै बाहायबायगोन रावबो बाहायबा गुबुन हारिफोरा तो ओंखायनो जोङो मा खालामनांगोन जोङो जोंनि आंगो जितु अरिजिन नङा होमबा जितु गुदि जों जि अरिजिनखौ जोङो गारनो नाङा जोङो नङा होमबा जोङो
बे समाव जों माने बयखौबो सोरबा सोरबि माने प्राय माने दानि जुगाव मावनो बायो रोङा होननानै मेर दुमनो रोङा होननानै जोंना मा खालामो पार्मानेन्ट खालामना लायो सिजौ गुदिनि जिथु मेर दुमनाय औवानि दुमनायखौ बेखौ पार्मानेन्ट खालामना लायो दा बेनि सायाव बिथां ब्रह्मआ बुंबावदों जे जिथु जोंनि समाज आफाद नङा होमबा आफादफोर दङ बाथौ धोरोमनि आफाद दङ नङा होमबा डिस्ट्रिक्ट लेभेलाव आनसलिक लेभेलाव दा बिथांमोना बै बुस्थुखौ मानो नोजोर होआखै ना बिथांमोनाबो बै जिथु माने मेन बिबानाव दङ बिथांमोनाबो बे एखे अबस्थाखौनो माने बे एखेखौनो फल' खालामदों नामा बिथांमोनाबो बेनि थाखायसो माने बिथांमोना दिनैनि बे समाव माने जेबो खुगासिनो हायाखै नङा होमबा नङाबाथ' गावसोरना दाय गैयाबा मालायखौ बुंनो हागौमोन दा गावसोरनानो मा थिग जाय बाथौनि बिबानगिरिफोर दङ बिथांमोना गावसोरनानो हयथ' माने आं नुवाखै दे आं डाइरेक्टलि बुङाखै थानो हागौसो होनना बुंनो दे खिन्थु थानो हागौसो खिन्थु मा थानो हागौ बिथांमोना गावसोरनाव दाय थानो हागौ बेखायनो बिथांमोना नोजोर होआखै नोजोर नुनानैबो एबा खुगा सियाखै बा जेबो स्टेटमेन्टखौ होनाय नुवाखै दिनैनि बे समाव सासे मुंदांखा बर'नि एक्टर प्रडिउसार डिरेक्टर बिथां स्वपन कुमार ब्रह्मआ बे पस्टनि गेजेरजों फोरमायदों एबा बुंनो नाजादों नङा होमबा थ' जोङो गावनि जिथु मडार्नखौ जों एकदमबारे फैबाय होननानै लगे लगे जों बजबना लाबा जानाय नङा जोंनि अरिजिन बुस्थुआ गोमालांबा जोङो जोंनि जेनेरेसना मा मिथिगोन नङा बिनि बागै मा मिथिगोन मा बुजिगोन थ' बेखायनो जोङो गावनि गुदि धोरोम होननानै जुदि जोङो लहानि बुस्थु होबाय थाबाथ' जोङो गुदिया बेयाव मा ओंथि थागोन बेयाव मिनिंलेस जागोन नङा होमबा बेयाव गुदि होनायनि बुस्थुआनो थाला बेयाव गुदि होनायनि मिनिंआनो गैला बेयाव लहा होबायबा बेयाव सुइजिखौबो साननैसो उनाव लहा जागोनबा जाबा खामना लाबा बोरै जानो दा बेखायनो जोङो जोंनि जिथु गुदि नङा होमबा जिथु अरिजिन बे बुस्थुखौ जोङो गारनो हानाय नङा नङाबा जोंनि जेनेरेसना मोनसे समाव जेबो बिनि सायाव जेबो मिथिनाय नङा जेबो गियान गैया जागोन थारमाने बिनि सायाव थ' बेखायनो जोंनि जिथु बाथौ धोरोमनि जिथु समाज माने आफादफोर दङ डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेट लेभेल माने सेन्ट्रेल लेभेलाव नङा होमबा सेन्ट्रेल कमिटि थायो जोंना डिस्ट्रिक्ट कमिटि थायो थ' बिथांमोना बिनि सायाव नोजोर होनानै एबा खामानि मावनो गोनां दङ होननानै आं सानो मानो होनबाथाय बिदि सानफा एफा जिथु लहानि बनायना लानाय सिजौ गुदियाव जुदि लहानि दुमनाय बियो बारानिख्रुइ बारा जागासिनो दङ बेखायनो आंबो सानो जे बाथौ धोरोमनि जिथु आफादफोर दङ बिनि सायाव खामानि मावनाया मोजां आरो स्ट्रिक्टलि माने बिनि सायाव एक्सन लानांगौ जाय बिथांमोना माने बिबानाव दङ बिनि सायाव माने खामानिखौ मोजां मावनांगौ होननानै आं सानो थ' जाय बिथांमोना बे भिडिअखौ मोजां नांनो नायनानै शेयार खालामबानो जाबाय आरो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट जनायबानो जाबाय गावबा गावनि मतामतखौ जनाय दै गोजोन्थों